खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव बरायबाय। दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव नोंथांमोननो खायसे गोनांथार रादाबखौ होनो लादों आरो गिबि रादाबावनो नोंथांमोननो होनो लादों जोङो सिमेन्ट सापरियाव दै लोमजाना थाफैनाय सुबुंफोरखौ हरनि समावनो दुखुनांथायाव होसोना हरफिननाय जादों। गासै 2000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरखौ होसोना हरो सिमेन्ट सापरि पुलिस मावबिबानसाफोरा। बर' आरो मिसिं सुबुंफोरा होसो हरफिन जाना दुखुनांथाव सातजालायाव थानो गोनां जादों। আমাৰ চৰকাৰে যি হওক আমাক সুবিধা এটা দিব লাগে, ঠাই এখন দিব লাগে। गासै गंस्नि गामिनि 2000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा सिमेन्ट सापरियाव थानाय रिजार्भ हायाव थानो फैदोंमोन। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय माखासे गामिफोर जेरै गालिघाट, जियाधल, बरां, मयदपुर, बोरिसुथि, मेसाखिजावगुलि, सारायबारि बे गामिफोरा लालि दैमा लोमसाव जाना गासै गं 115 नखरफोरा सिमेन्ट सापरि थिखानाय हाग्रा ओनसोलाव थाफैनाय जादोंमोन। बे हाग्रायाव थाफैग्राफोरा बर' आरो मिसिं हारिनि सुबुंफोर। नाथाय पुलिस मावबिबानसाफोरा होसोना हरफिनो बै बर' आरो मिसिं सुबुंफोर जाय सुबुंफोरा सिमेन्ट सापरि थिखानाय हाग्रा ओनसोलाव थाफैनाय जादोंमोन। नाथाय मानो बड'लेण्ड खौरांनि नैबे खौरांनि गेजेरजों जों नोंथांमोननो फोरमायगोन जे मानो पुलिस मावदांसाफोरा बै 2000निख्रुइबो बांसिन बर' आरो मिसिं सुबुंफोरखौ मानो होसो हरफिननाय जादोंमोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला दै बोनायाव खुरखा जानाय गासै 115 नखरफोरखौ सिमेन्ट सापरियाव थानाय रिजार्भ हायाव थाफैनो थिननाय जादोंमोन। थिननाय लेखा 115 नखरफोरजों लोगोसे गं 7 गामिनि नखरफोरा सिमेन्ट सापरियाव थानाय रिजार्भ हायाव थानो होनना हानजा हानजा फैनायसै। ओरैहाय सिमेन्ट सापरियाव जनगोष्ठीफोरनि आफादफोरा सिमेन्ट सापरियाव थानाय रिजार्भ हायाव थाफैनायखौ हेंथा होदोंमोन। उनावहाय सिमेन्ट सापरियाव थानाय जनगोष्ठीफोरा हेंथा होनायलाय सिमेन्ट सापरियाव थानो होनना फैनाय 2000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा 512 नং राजा लामाखौ गाठियो। চাওক, মই এই স্থানৰ পৰাই মই মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগতো কথা পাতিলোঁ, জিলাৰ উপায়ুক্ত আৰু আৰক্ষী প্ৰশাসনৰ লগতো কথা পাতিলোঁ, আমাৰ মহকুমা ডিপটিৰ লগতো কথা পাতিলোঁ। তো সকলোৱে মানে একেটা কথাকে কৈছে যে ইয়াত কোনো ধৰণৰ তেওঁলোকে এনক্ৰচমেণ্ট হ'বলৈ নিদিয়ে। নম্বৰ 1 राजा लामाखौ गाथेनायखौ खौरां मोननानै पुलिस बिफाननिफ्राय हेंथा होग्राफोरखौ बुजायनाय जानायसैदि राजा लामाखौ गाथेनो नाङा होननानै। नाथाय लामा गाथेग्राफोरा पुलिस मावबिबानफोरनि खोथाखौ मानियिनि पुलिस मावदांसाफोरा लामा गाथेग्राफोरखौ थामहिनबा सिमेन्ट सापरियाव थानाय रिजार्भ हायाव थानो होननाय फैनाय सुबुंफोरनि सायाव आयेनारि बेबस्था लानाय जानायसै। आयेनारि बेबस्था बायदियै जायफोर 2000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा सिमेन्ट सापरियाव थानो होनना फैदोंमोन बिसोरखौ थानो होला होननानै होसो हरफिननाय जानायसै। होसो हरफिनजाना 2000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा हर गेजेराव जोबोद हालाय हाफाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। उनावहाय ओनसोलनि मेलेमजिबिफोरा जेंनाखौ सुस्रांनाय थांखि बर'फोरनि आफादफोरा सिमेन्ट सापरियाव थानो फैनाय खावसे गावसोर दायित्व लानायसै। गुबुन फारसेथिं मिसिं जनगोष्ठीफोरनि आफादफोरा गावसोरनि सुबुंफोरनि थाखायबो बेबस्था लानाय जानायसै। दासिम जोंनिसिम खौरां मोनफैबावदों दि बे जेंनाया सुस्रां जाबाय। धेमाजिनिफ्राय प्रदीप गयारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। नायगिरि नोंथांमोननि थाखाय नैथि रादाब होनो लादों। अनजलि दैमारिया बिपिएफ राजखान्थि हानजायाव हाबफैनायखौ बरायदों बिसावरायग्रा बिथाङा। बिथाङा एनडिएफबि जानानै अनजलि दैमारि बिथांखौ बिपिएफ राजखान्थि हानजायाव हाबनायखौ बरायदों गोसो गोथारै। दाखालि 24आव बयबो नुदों खोनादों जे अनजलि बायद' फोजोबनि प्रेसिडेन्ट बिथाङा बिपिएफ दोलोआव हाबफैबाय। गिबियावनो आं बिथांखौ बरायो। अनजलि दैमारि बिथाङा बिपिएफ राजखान्थि हानजायाव हाबफैनायखौ बराद खाफाल गोनां होननानै बुंदों। जों बरायदों गासै जोंनि एनडिएफबिनि जानानै आं बिथांखौ बरायदों आरो जों मोनसे प्लेटफर्मावनो मावलायनो मोननाया जोंनि थाखाय जोबोद बाहायग' गोनां। बिथाङा गावखौनो खाफाल गोनां होननानै बुंथिदों खौरां बिजोंनि गेजेरजों। बिथाङा बुंबावदों दि अनजलि दैमारि बिथाङा बिपिएफ राजखान्थि हानजायाव हाबनाया मोनसे थि समाव मोनसे थि थिरांथा आरो जि सानदों बिथाङा जि डिसिसन लादों बे राइट टाइम राइट डिसिसन लादों, जों बेखौ सानो लानाय होननानै बिथाङा बुंथिदों। मख'नो गोनांदि बिसावरायग्रा बिथाङा 13 नं चिरां दुवारनि बिपिएफनि बिजाथि आरो बिथाङा बे बेलायाव बुंदों जे रायजो राजाया बिथांखौ गनायनानै लादों आरो बे बाराव बिथाङा
13 नं चिरां दुवारनिफ्राय BPF राजखान्थि हान्जानि बिजाथि महरै बिथाङा देग्लायनि BTC इलेक्शनाव देरहागोन होननानै गावहा फोथायनाय दङ होननानै गाव बुंथिनानै लादों। लोगोसे बिथांखौ जेब्ला सोंनाय जायो BTR रेकर्डखौ मावफुंनाय बा मावफुङिनि सायाव बिथांखौ जेब्ला सोंथि सोंनाय जायो बिथाङा बुंदों जि BTR रेकर्डखौ मावफुंनायनि सायाव सोरखारखौ नारसिनगोन होननानै बिथाङा रोखा बुंथिदों खौरां बिजोंनि गेजेरजों। जेखि जाया मानो बेखौ जोङो नारसिननांगौ नारसिनोब्ला जोङो ओरै फारसेथिं जोङो BTC खुंथायखौबो जोंनो नांगौ जायो आरो जोंनो सरकारा मोनसे मोजाङै दानो हायोब्ला जों बेखौहाय इमप्लिमेन्ट खालामनायनि नारसिननायखौ जोङो हागोन बेखौ जोङो नुदों। क'क्राझारनिफ्राय बिनोजर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड। दानिया थामथि रादाब मोननो लादों थामथि दुखुनांथाव रादाब जोंनिसिम मोनफैदों जे आसामनि बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगৈ बिथाङा COVID-19 पजिटिभ फैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे मोनसे जोबोद दुखुनांथाव रादाब। बे खोथाखौ मोनथिनो होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा फोरमायदों दि तरुण गगৈ बिथांनि देहायाव COVID-19 मोननाय जादों होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायथिदों आरो बे बुब्लियावनो तरुण गगৈ बिथाङा थाबैनो हामफिनथों होननानै डक्टर शर्मा बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंथिदों आरो बिथाङा बे खोथाखौबो रोखा फोरमायना होदों जे तरुण गगৈ बिथांनि थाखाय खायसे स्पेशल डक्टरफोरखौ बिथांनि थाखाय थिनानै दोननाय जादों होननानै बुंनाय जादों आरो बिथांखौ स्पेशल केयार लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिटिउटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिटिउटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। बड'लेण्ड खौरांनि नायगिरिफोरनि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं निउज, जोबोद दुखुनांथाव खौरां। बे दुखुनांथाव खौराङानो जाहैबाय बर' सिनेमा मुलुगनि फावखुंग्रि हेलेना दैमारिया इलेक्ट्रिक शक जानानै गाज्रि हालोदाव दङ होननानै मिथिनो मोननाय जादों आरो हेलेना दैमारिखौ गुवाहाटीनि बबेबा गंसे देहा फाहामसालियाव लांनाय जादों फाहामथायनि थाखाय। नाथाय दासिमबो जोंनिसिम बेबायदि मिथिथाय मोनफैयाखै जे बबे गंसे हस्पिटालाव हेलेना दैमारिखौ थिसनथाय होनाय जादों। बे समावनो ससियेल मिडियायाव दावराव जानायखौ नुनो मोननाय जादों। हेलेना दैमारिनि अनसायगिरिफोरनि गेजेराव दावराव जानायखौ नुनो मोननाय जादों जे हेलेना दैमारिया मा जाखो बेबायदि दावराव जानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय जोंनिसिम खौरां मोनफैबावनाय बादिब्ला जे हेलेना दैमारिनि देहाया दा मोजां फारसे फैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। हेलेना दैमारिखौ अनसायग्रा नायगिरि नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा। हेलेना दैमारिनि देहाया दा मोजां। बे समाव नोंथांमोननो जोङो फोरमायबावनो नागिरो जे हेलेना दैमारिनि इलेक्ट्रिक शक जानाय जाथायखौ खोनानानै हेलेना दैमारिनि अनसायगिरि बिथांमोना फेसबुकाव दावराव खालामनायखौ नुनो मोननाय जादों जे बयबो गावनि टाइम लाइनाव हेलेना दैमारिया मोजां जाफिनथों होननानै प्रे खालामनायखौ आरज गाबनायखौ नुनो मोननाय जादों। बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय फावखुंग्रि हेलेना दैमारिया इलेक्ट्रिक शक जानानै गुवाहाटीयाव देहा फाहामसालियाव हस्पिटेलाइज खालामजादों होननानै खौरां मोननाय खोनानाय लोगो लोगोनो बिथांनि अनसायगिरिफोरनि गोसोआव गिखांनाय आरो समखिनायखौ नुनो मोननाय जादों आरो लोगोसे गावबा गावनि फेसबुकनि टाइम लाइनाव बिथांनि देहाया मोजां फारसे फैफिननो होनना आरज गाबनायखौ नुनो मोननाय जादों। जोबथारनायाव बड'लेण्ड खौरांफालनिफ्रायबो हेलेना दैमारिनि देहा थाबनो हामथों होननानै जोङो इसोरनि सेराव आरज गाबबाय।